फै जों बे साजा सावथुननि सोमोन्दै मिथिनानै लानि। बिथाङानो जाहैबाय मिस्टार सोमखोर एक्सन। बिथांखौ बयबो सिनायखायो जानांगौ। बिथाङानो बे साजा बर' सुंद' सावथुनखौ लिरदों आरो डिरेक्सन होदों आरो बिथाङानो भिलेननि मेन रलखौ खालामदों। दानिया फैदो जों मिथिनानै लानि बे सावथुनाव सोर सोर बिथांमोनहा फावखुंगुर आरो फावखुंग्रि महरै रल खालामदों। फावखुंगुर महरै दङ जोंहा मिस्टार सोरां नार्जारि आरो सुनिल बसुमतारी आरो फावखुंग्रि महरै रल खालामदों ददेरे फांदां बर'। बिथाङा जाहैबाय दानसोरां बसुमतारी। बे सावथुननि केमेराखौ बिथाङानो खेबदों। दानिया फैदो भिलेन रलाव सोर सोर बिथांमोनहा फाव खालामदों। बिथाङा महन्त मोसाहारि फ्रम क'क्राझार। बिथाङा जाहैबाय सिमां नार्जारि फ्रम चिरां। बिथाङा जाहैबाय देबजित बर' फ्रम बाक्सा। बिथाङा जाहैबाय टन बसुमतारी फ्रम क'क्राझार। बे सावगारिया जाहैबाय भिलेन ग्रुपनि मोनसे सावगारि। दानियाथ' शुटिं खालामनो जायगासिम थांजोबो। भिडिअखौ फारि फारि नायलांथा आरो गोबां बाथ्रा मिथिनो मोनबावो। जोंना दाबो रावबो सिखाराखै। आं मर्निं वाकनिफ्राय फैबाय शुटिंआव थांनो थाखाय लाहार फाहार जादों। बे भिडिअआ आं फ्रेस जानानै नागिरदों। बेनिफ्राय थांजोनि फारि फारि नायलांबाय था भिडिअखौ। लामायाबो बारा मोजां नङा। थांसै लासै लासै लेट जाबाय। मा नागिरदों बाबु? मेगना मा जादों? Mana ya? Mana? Dia jauh nak pilih. Dia jauh nak pilih. Mana? Nung mana aksinya jenuh begitu? Nung mana aksinya jenuh begitu? Dia anak siang mani gustonya itu mana deh? Ini ada gustonya jarang kami na. Eser na? San kalangan laba yang beku gusto ini mana nih? Bah, pi. Ya, korban saya. Mana bibit nuna ujung? Hah? Mana bibit? Apa bibit ujung? Nunggu deh nggak mana? Juga nama. Aku dengar lah. Mau dengar dulu mana? Asa nengkau mah gajil jane bedi nundang gajil siapa nama nih? Gajil enggak kek. Gajil apa jadi nama? Beku jadi bahasa yang nanti ya thagra thay. Ada serba posisi mari jadi seleng bapak. Nih, beku naik. Angbeau sampai eunan dulu. Jenuh miu ada. Minane kuri kalau bayi luang apa yang jauh. Naik ngajen jane itu.